बे आइ पुवालि समायना दैसानि साजों एसेबां गोलाव मोजां ब्रिज जों दिनै नायनो फैदों। 1 किल'मिटारनि इसेल' खम बे ब्रिजखौहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा थांनाय गावनि खुंथायनि समावनो 1819आवनो बे स्किमखौ लाबोदोंमोन। बिथाङानो बे खामानिखौ मावजेननाय आरो जुरिजेननाय खालामदोंमोन। मानगोनां जोंहा कन्ट्रेक्टर आदा अचिन्त नार्जारिनि गेजेरजों बे खामानिखौ जुरिजेनदोंमोन। फैयै फैयै बे बोसोराव बे आइ पुवालि समायना दैसानि दालाङा लुखांजाबाय। बेनि थाखाय जों गिबियावनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों आरो रंजानायखौ नुनो मोनदों। बे आइ पुवालि दैसाजों जाय हान्था मेला खालामो, जायफोर रायजोफोरा हान्थियो, बिथांमोना गोबां खुसिजों खोनानो मोनदों आरो नुदोंबो। दा बिनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावनायजों लोगोसे जायहा बे आइ पुवालिनि समायना ब्रिजखौहाय इनिग्रेसन खालामबाय, बिथांखौबो जोङो गभर्नमेन्टनि हिसाबै जोङो साबायखर बावनांगोन। बिथाङा जिहेतु इनिग्रेसन खालामबाय, नाथाय बे खामानिखौहाय रायजो राजाया गोजोननाय मोनदों। हाग्रामा महिलारि बिथांखौ गोजोननाय बावहरदों। बिथाङा एसेबां गिदिर गोलाव ब्रिज 1 किल'मिटारनि इसेल' खम ब्रिजखौ बिथाङा रायजो राजाखौ हुन्थुस' खालामबाय, रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंबाय। दिनै बे ब्रिजखौ बानायनायाव हाग्रामा महिलारिया रायजोनि गोसोखौ जेरै गोजोन होदों, जोंबो दिनै बेखौनो गोजोन होदों। बेनिखायनो आं दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायनो सानो, बे खामानिखौहाय थांनाय 1819आवनो हाग्रामा महिलारि सार, मानगोनां खाम्फा बरगयारि सार आरो एक्स मिनिस्टार जोंहा चन्दन ब्रह्म सार बिथांमोननि नुजाथिनायाव फाउन्डेसन खालामनाय जादोंमोन। फैयै फैयै बे 2024 मायथाइयाव बे दालाङा लुखांजाबाय। दा थिग बेबायदिनो आं दिनै बुंनो सानो, हाग्रामा महिलारि बिथाङा जेरै एसेबां मोजां समायना ब्रिजखौ बे आइ पुवालिनि गिदिर दैसायाव बानायनानै होबाय, बेबायदिनो गभर्नमेन्टआव थानाय प्रमद बर' सार बिथाङाबो 1 किल'मिटारनिबो बारा आरो बिनिख्रुइ बांसिन गोलाव दालां बानायनानै रायजो राजानि गोसोखौ गोजोन होगोन होननानै आङो मिजिं थियो। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायबावनो नागिरो, बिनिख्रुइ बांसिन बबेयावबा रायजो राजाया दैसा बारनो थाखाय गोबां सातजाला जानानै दङब्ला, बेबायदिनो गोलाव ब्रिज, गोलाव दालां जुदि नांगौ जादोंब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौ गोसोखां, खाम्फा बरगयारि सार बिथांमोनखौ गोसोखां। बिथांमोना बे दालांखौ जेरै बानायनानै होबाय, फैबाय थानाय समावबो बेबायदिनो गोलाव आरो बिनिख्रुइ बांसिन गोलाव दालां हाग्रामा महिलारिया नोंथांमोननो बानायनानै होगोन। फैबाय थानाय जोङो जि जायगायाव गसंदों, बे जायगाखौ हाग्रामा महिलारियानो बानायनाय। हाग्रामा महिलारि बिथाङानो जुरिजेननायनिफ्राय लाजेननानै नै दिनैसिम बिथांनि मुङानो दङ। दिनैहाय धालिगावआवहाय जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैदोंमोन आरो बेवहाय मोनथामबो हान्जानि मावथिफोरखौ लानानै मोनसे जइन्ट सिटिं जादों, UPPL, BJP आरो AGP। बेवहाय फैगौ लकसभायाव जोंनि जे NDAनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहानांगौनि थाखाय जोंनि वार्कारफोरखौ मेन्टेलि जों फिट खालामदों आरो माखासे मोजांथार बिथाङा बोसोन होलांदों जे बोरै मावनांगौ बोरै मावनाङा। मोनसे स्ट्रिमलाइन मोनसे मिटिं आरो बे खोब मोजां जादों, बयबो मोजां मोनदों आरो जों दिनैहाय मोनसे थिग जाबाय। जे एसे एनै खामानि दंबावोमोन मावनांगौ, बे दिनै क्लियारसिन जाबाय आरो दा ओंखायनो मोनसे स्पष्ट इन्सट्राक्सन जे जोङो 2 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव देरहागोन, बे जिनिसाबो जों स्पष्ट नुदों आरो जोंनि वार्कारफ्रा बिराद मोनसे गोसो होसारनानै दिनै मावनायनि थासारियाव दङ आरो आं मिजिंथिदों दिनैनि जे मिटिं बेयो इलेक्सन जोबजासिम मोनसे मोजां इम्पेक्ट गोलैसिगोन आरो बयबो ज' खामानि मावलायनायनि मोनसे थासारिखौ जोंनि गेजेराव फैबाय आरो जों दा बेबायदिनो मावलांसिगोन। बेनि गेजेरावनो सार जोङो गुबुन गुबुन दोलोफोरखौबो बिराद गोख्रों खामानि मावनायफोरखौ नुनो मोनो। बिसायख'थियाव बे मोनसे गणतान्त्रिक देश, बिसायख'थि फैनाय लोगो लोगो बयबो राजखान्थि हान्जाया गावबागाव दोलोनि जे बिजाथि बेखौ देरहानांगौनि थाखाय खामानिखौ मावो। खिन्थु लकसभा नैबे फैगौ जे लकसभा बिसायख'थि जे क'क्राझाराव स्पेसियेलि, क'क्राझाराव NDAनि जे बिजाथि जयन्त बसुमतारी देरहागोन, बे एखेबारे स्पष्ट जानानै फैबाय दिनैनि तारिखाव। खारन बेवहाय BPF दंमोन जोंनि जे अपोजिसन पार्टि हिसाबै, दा BPFनि अबस्थाया खोब गाज्रि। बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय दाबो दङ। बिथांमोननि जे MCLA
दिनै ज' जानानै थानो हायाखिसै आरो स्पेसियेलि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जिखिनि आगोलनि जे 15 बोसोरनि जि खामानि मावनाय बेनि हिसाब निकासखौ दिनै रायजो राजाफ्रा खालामबाय दा नुबाय जे बिथाङा जेरैबायदि मावदोंमोन बे जायाखै रायजोफ्रा दिनै गोजोनाखिसै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिसि सरकार सोलिगासिनो दङ एनडिएनि सरकार दिनै सोलिगासिनो दङ बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे सान्थिनि गेजेरजों जौगानायनि खामानि मावबाय जनकल्याण आसनिफ्रा दिनै फारसेनिफ्राय जाफुंगासिनो दङ बेखौ रायजोफ्रा खोब मोजां मोनदों दा गतिके रायजोफ्रा दिनै बिटिसि सरकारनि सायाव मोनसे आस्था फैदों जोंनि मोनसे एलाइड जि मोनसे सरकार बेनि सायाव मोनसे फोथायनाय फैदों दा गतिके बिनि थासारिखौ दिनै हाग्रामा महिलारि खन्थुमजों हमथानो हानाय नङा बिथांमोना थेर बेथेर जालांबाय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा खन्थुमजों देरहानायनि सिमांखौ नुयैआनो मोजांसै आंनि मथेबा जियानो जाया मानो बेवहाय माखासे पलिटिकेल पार्टि दंबावो कंग्रेस फैगोन सोरबा हयथ' फैबावगोन आरो बेफोर जोंनि थाखाय जोंहा बेखौ साननांगौ जेबो गैया जों होनो लुगैनानै होआखैमोन दा मालायनि एसे एनै दै गुदुंफोरबादि दिनै बे मालायनि बार गुदुङाव जोङो सोमब्रबहांनाय जाबाय सार माथो खालामबावनो जों माने जेबो रोङा जाहैबाय नोंसोरनो मिथिगौ आरो गामिनि मानसिफ्रा मिथिगौ आरो जों गामिनि मानसिखौ फानाखै गाज्रि होननानै जों बुङाखै आरो जोङो जेब्ला सम मोनो अब्ला जोङो थाखा फैसाखौ रेडि खालामनानै मावनानै लागोन जेरैबाबो न'आ नांगौ नालाय दा अखा बांखा बोथोराव फैबाय दा बेखौ जोङो बेखौ थिग खालामसै आरो नैबे न'नि मुङाव सफैनाय थाखाखौ नोंथांमोना हरजोब्बाय होननानै मोनसे मेसेज मोननाय जादोंमोन दा हरजोबमारदों ना माराखैमोन दा आं बख'नो मोनाखै जाहैबाय दा हौवानि आखाइजों गावनि गारजेना गावनि आखाइनिजों गाव बख'बाय ओमफ्राय दा बेसेबां मोनदों बेसेबां मोना मानसिया मालाबा बावनायबो मालाबा मानायबो जाबाय सार बेयो एसे एनै गोदाव सोरावबो मानसिया गावनि माबा मोनसे टेनसनजों बायदिसिनाजों टेनसनथ' नङा बे आइ आफानि हमजानाय मानाय जाबाय आरो माब्लाबा थाल लानो हायो माब्लाबा थाल लानो हाया जाबाय बे एसे मालायाबो साननांगौ नायनांगौ आरो दा जोंनि काहिनिखौ रावबो मिन्थिया जोंसो मिन्थिगौ दुखुथिया न'खराव संसार जानानै जोंसो मिन्थिगौ जेबो राहा गैया न'खौ मा बारायदेरदोंमोन नामा न'आथ' 1 फुट बारायदों नामानो आंथ' मा बुंनो आंनि बुंनांगौ रावा बेनोसै सार एसेनोसै नोंथांमोनहानो लेंहरदोंमोन ना गावसोर गोसो जाना फैयामोन मैयानि जे ससियेल मिडिया बिथांमोनहा जों लेंहरनाय जायाखैमोन सार सासे मानसियानो जोंनि माबाखौ बिदिनो नायलांनानै नुनानै होनदों आरो दा बियो होनदों माबादो एसे एनै इउटुबार लेंहरनानै जोङो होनानै होनोसै नोंसोरो गिनाङा नोंसोर आरो जेबो साननाङा होननानै बुंनायखाय जोंहा गोसोआ बेबादि गैया लेंहरनोबो गोसो गैया ओमफ्राय होनोबो गोसो गैया जोङो इउटुबारखौबो नाङा माने जोङो बेबादिबो होआ माने जाहाथे मालाबाफोर गन्दगलफोर जानो हागौ दावराव दावसि सासेनि लेखा जाया नालाय दा बेखौ जोङो बुंदों जों गाज्रिबो सानाखै गाज्रिबो बुङाखै आरो गामिनि मानसिखौ जों फानाखै মানে আমাক পৰিচালন কৰাৰ কাৰণে সিহঁতে যথেষ্ট কৰিছে গতিকে মই যিহেতু আপোনালোকৰ যুঁজাৰ কাৰণে মোৰ লগত এনেকুৱা কৰিছে যে সাধাৰণ মানুহে জানে গতিকে মই এইটো অনুৰোধ আপোনালোকে যাতে বেয়া নাপায় ভুল নুবুজে গতিকে দায়িত্ব যাতে আপোনালোকে নিজে নিজে পালন কৰে প্ৰথম কথা তেওঁলোকে কোকৰাঝাৰ ৰাইজৰ ঐক্যবদ্ধ শক্তিক ভয় কৰে যাৰ কাৰণে তেওঁলোকে হয়তো ভাবিছে যে নৱসেনা যদি ইলেকশ্যনে নেখেলে খেলিব নোৱাৰা কৰিব তেতিয়াহে তেওঁলোকে জিকিব পাৰিব অৰ্থাৎ তেওঁলোকে ৰন মানে নকৰাকৈ যুঁজিব চাইছে আৰু সেইকাৰণে সমস্ত শক্তি ষ্টেট মেচিনাৰী আদি কৰি গোটেই শক্তিখিনি লগাই দিছে যাতে আমি ইলেকশ্যন খেলিব নোৱাৰোঁ আৰু যিটো বিষয় লৈ তেওঁলোকে আমাৰ ওপৰত কেছ কৰিছে এইটো অকল এটা কেছে নহয় ইয়াৰ আগতে ইলেকশ্যন কেছ 2টা আছিল আকৌ হাইকোৰ্টত 2টা আছিল সেই হাইকোৰ্টত 2টা অলৰেডি ডিছমিছ হৈ গৈছে তাৰে এটা 14ৰ কেছটো আমি হাইকোৰ্টত জিকিছোঁ সুপ্ৰিম কোৰ্টত জিকিছোঁ 19ৰ কেছটো আকৌ আমি হাইকোৰ্টত জিকি সুপ্ৰিম কোৰ্টত পেণ্ডিং হৈ আছে আৰু একেই কেছ এটা তেওঁলোকে ST কমিশ্যনত দিছিলে স্কুটিনি কমিটিত আৰু স্কুটিনি কমিটি ক'লে যে নৱসেনা বৰগোসাঁই মূলত নহয় বুলি কাৰণ আপোনালোকে নিশ্চয় জানে যে যিখিনি দাস ডেকা শৰণীয়া উপাধিধাৰী হাজৰিকা বৰুৱা মহলীয়া এই ধৰণৰ উপাধিধাৰী লোকসকলে ভাৰত স্বাধীন হোৱাৰ দিনৰে পৰাই তেওঁলোকে কছাৰী বড়কছাৰী বা ৰাভা হিচাপে তেওঁলোকে চাৰ্টিফিকেট লৈ আহিছিলে আৰু এইটো মোৰ সিদ্ধান্ত নহয় মোৰ কোনোবা উত্তৰ পুৰুষৰ সিদ্ধান্ত নহয় এইটো সিদ্ধান্ত আছিল অসম চৰকাৰৰ কাৰণ বহুতে কয় যে এইখিনি মানুহ কছাৰী মূলৰ মানুহ কিন্তু অসমীয়া জাতি গঠন প্ৰক্ৰিয়াত তেওঁলোকে ভাগ লৈছিলে নহ'লে আজি অকল যদি আমি বেলেগ বেলেগ হৈ আজি অসমীয়া জাতি নহ'লেহেঁতেন বা অসম বুলি একো নাথাকিলেহেঁতেন মই সেইকাৰণে কৈছোঁ যে যদি এইখিনিতে দোষ হৈছে তেতিয়াহ'লে এইটো নৱসেনাৰ দোষ নহয় এইটো চৰকাৰৰ দোষ এই চিষ্টেমটোৰ দোষ কোনোবা বিভিন্ন কথা কয় এই কথাবিলাক আৰু লৈ পেলাই খুব দীঘলীয়া টানি আলোচনা কৰিব লগা কথা নাই
তেখেতে কিবা এটা পাৰ্টিকুলাৰ চাৰ্কামষ্টেঞ্চত নিজৰ মনত কিবা এটা আহিছে সেইটো কৈ দিছে তো সেইটো কথাটো আৰু ইমান মানে টানিব লগা কথা নাই কথাটো হৈছে কি যে আজি ভাৰতৰ স্বাধীনতা ৭৫ বছৰ হৈ গ'ল এইখিনি সময়ত আজি আমি তেনেকুৱা সংখ্যালঘু জনজাতি অমুক তমুক বুলি কথা পাতিব পৰা পৰিৱেশে নাই কেইদিনমান কংগ্ৰেছৰ দিনত আছিলে এতিয়া প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া দায়িত্ব লোৱাৰ পিছত আমাৰ দ্ৰৌপদী মুৰ্মু ডাঙৰীয়ানী জনজাতীয় মূল তেখেত ভাৰতৰ ৰাষ্ট্ৰপতি হৈ গ'ল ৰামনাথ কোবিন্দজী তেখেতে SC মূলীয় মানুহ তেখেত ভাৰতৰ ৰাষ্ট্ৰপতি হৈ গ'ল ইয়াৰ পিছত আৰু তেনেকুৱা বিভাজন কৰি পেলাই আইডেণ্টিফাইড কৰি পেলাই কোনোবাক তাৰে মানে এনেকুৱা কৰি পেলাই মানে কথা পতাৰ এতিয়া পৰিৱেশ ক'ত আছে ভাৰত এটা বেলেগ লেভেলত গুচি গ'ল